खुलुमबाय You are welcome to back my YouTube channel. आं दिनै JSP Advice 365 चेनेलाव बोसोनथियारि बे भिडिअ आं मोनसे बोसोनथियारि जोंनि नायगिरिफोरनिसिम दैथायहरनो नाजादों। मिजिंथियो बे बोसोनथिनि गेजेरजों नोंथांमोना डिप्रेसनाव गोग्लैनो नागिरनाय गोसोखौ एबा डिप्रेसनाव गोलैनानै गावनि जिउनि सायाव बानाय आमाय मोननाय सुबुंफ्रा गावनि जिउनि सायाव अननाय आरो गावनि केरियारनि सायाव माब्रै दावगाफिननाय लाबोनो हागोन बिनि सायाव आं नोंथांमोननो टिपाइसन होनो नाजादों। दिनैनि टपिकआ जाबाय जिउआव जेसेबांखि खोमसि जायाथों मानो मोनसे समाव सोरांगोनानो खालि जोङो गोसो हमथानायनि गोनांथि। मानोना मोनफ्रोमबो मोनानि उनाव मोनसे गोदान फुं नेना थायो। जिउआव जेसेबांखि खोमसियानो जायाथों मानो मोनसे समाव सोरांगोनानो खालि जोङो गोसो हमथानायनि गोनांथि। मानोना मोनफ्रोमबो मोनानि उनाव मोनसे गोदान फुं नेना थायो। खोथाया जाहैबाय मानसिनि जिउआव गोबां सारअन्थाइ बांग्रिं खैदां खैफोद फेलें जानो हागौ। हाजासे नाजासेयावबो खायसे सुबुङा जिउआव जाफुंसारनायनि मुकुटखौ गाननो हाया आरो खायसेया ओरैबायदि मिजिं लानानै खायसे खामानिखौ मावो, नाथाय मोनफ्रोमबो मावनो लानाय खामानिया मोनफ्रोमबो बिथिङावनो फैलुरजों मोगा मोगि जानानै दुखु खस्थ' जिउआ मोननो गोनां जायो। नाथाय बे खोथाखौबो जों मिथिना लानो गोनां जागोन सान आरो हर, सैथो आरो असैथो, देरहानाय आरो जेननाय बे मोननै बेसादा साफ्रोमबो मानसिनि जिउआव जायो। जायफ्रा जेननायखौ मानिनानै लायो बा फेलें जानायखौ मानिनानै लायो बियो जिउआव गाव हास्थायनाय एबा साननायखौ एबा मावनायखौ जाफुंसार होनो हानाया जोबोर गोब्राब। बेनिखायनो मोनसे टिपाइसननि गेजेरजों आं नोंथांमोनखौ फोरमायनो नाजादों जिउआव जेसेबांखि खोमसि जायाथों मानो मोनसे समाव बियो सोरांगोनानो। खालि जोङो गोसो हमथानायनि गोनांथि दं आरो मोनफ्रोमबो मोनानि उनाव मा जायो मोनसे गोदान फुङा नेनानै थायो। दा बेनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो हायोदि जिउआव नोङो जेननायखौ बा इम्पसिबल होननायजों गेजेन जानानै नों उन्दुसोनानै जसोनानै थायोबा नों माब्लाबाबो नोंनि दावगानायखौ मोनहैनो हानाय नङा। बियो जेखि जाया बिथिङावनो जा, हमना ला नोङो मिथिंगाया जोंनो 24 घन्टा सम होदों। बे 24 घन्टायाव 12 घन्टायानो सोरां जायो आरो बे 12 घन्टानि उनाव आरो मोनसे गोदान फुङा जेरै नुजाफैफिनो बेबादिनो मानसिनि जिउआवबो मोनसे बुब्लिया नोंथांखौ नेनानै थागोन। नों बै बुब्लिसिम हान्थिलांनो थाखाय गावखौनो थागिदा खालामनो नांगोन आरो गोसो हमथानांगोन आरो गोसो हमथानायनि जोहैसो नों बै गोदान फुं नेनानै थानाय नोंनि जिउनि जि थांखि बेखौ नों मोनहैनो हागोन। बेनिखायनो मोनसे थांखिखौ हासिल खालामनाया एसेल' गोरलै नङा। बेनिखायनो बुंदों नोंनि जिउआव जेसेबांखि खैदां खैफोद खोमसिया बालायाथों मानो नों बेनिफ्राय आनजायना थानो नाङा। नों जुदि खोमसिनि उनावदि सोरां फैयो बेयो मिथिंगानि मोनसे नेम। बेनिखायनो जों जिउआव मालाबाबो गोसो बायग्लिनानै थानो नाङा। मानोना गोसो बायग्लिनाया खायसेनि जिउआव दावगानाय लाबोयो आरो गोसो बायग्लिनाया खायसेनि जिउआव गावखौ फोजोबना लानायनि लामाखौबो खुलिनानै होयो। बेनिखायनो जों साफ्रोमबो मानसिया जिउआव मोनफा मोनफा सतबांसा थानो नांगोन। आंहा फोथायनाय दं सानसे समाव आं बै थांखिसिम एबा बै खामानिखौ आं जाफुंसार होनो नाजागोन। बे बुब्लियाव बे समाव आं खेबले खेबले जेनब्लाबो बा जाफुंसार हायाब्लाबो आं नाजाबाय थागोन। मानोना नाजालांबाय थायोब्ला मोनसे समाव नोंनि मावनाय हाबाफ्रा गेबें जागोन आरो गेबें जानाय लोगो लोगोनो नोंनि बरादनि साबि खाथिया गेवगोन। अब्ला नोङो नोंनि जिउनि अखाफोर गावदांखौ आखाइ मोजोमाव लानानै नोङो गेलेनो हागोन। अब्ला नोङो
सासे राफोद सुबुं हिसाबै बे मुलुगाव गसंथानो हागोन। बेनिखायनो जाखांफुनाय लाइमोनफोर आरो जायफ्रा गावखौ सामलायनायाव फेलेंनि मोखांजों अराय बुसोमजाबाय दं बिथांमोना गोसो बायग्लिनो नाङा। मानोना साफ्रोमबो मानसिनि जिउआव गोबां खैदां खैफोद फैयाब्लाबो सोरनिबा जिउआव खैदां खैफोदा अराय सम बेरेबाहाफोर बादि खेबले खेबले मा सौदावबाय थायो। नंगौ, जों बानिया थामहिनबा सनारिया सना दाग्राया मोनसे सनानि हारबिदांखौ एबा मोनसे सनानि गहेनाखौ डाइरेक्टलि हाथुराजों देनानै मा गेबें खालामनानै बेखौ महर सोलायहोनो हाया। बियो बे सनाखौ अराव सुवागा होनानै खेबले खेबले आवलि होनानै हाथुरा देनानै आरो बायदि बायदि हुग्राफोरजों हुनानै बेनि अख्रा आखुथिखौ महरखौ सावै सावैनो मा खालामो गेबें खालामो आरो गेबें जायै माखासे खोन्दोफोरखौ रिथिजों हुनानै समायना स्लिम स्लिम खालामनानै आस्थाम महरावनो होन हारबिदां महरावनो होन सना महरावनो होन आसान महरावनो होन बियो जा गोसो बे महरखौ होयो। थिग बिदिनो जोंबो गावनि जिउ दानायनि जोंबो मा महरगिरि। दा नों सासे महरगिरि हिसाबै नोंहाबो गावनि जिउखौ दानायाव बिफाव लानायनि गोनांथि दं। आनान गसाइया साफ्रोमबो मानसिनो सुखु आरो दुखुखौ हरदों। मानसिनि जोनोम जानायनि गुबै थांखियानो दुखु दाहा आरो खैदां खैफोदजों जुजिनाय। नों खैदां खैफोदनिफ्राय देरहासार जानो नांगौबा नोङो गावखौनो राफोद खालामनांगोन आरो खैदां खैफोदजों नोङो बोलि जायाबासिनो खैदां खैफोदखौ नों दाहोना रुवाथिफोर बायदि बाहायनानै नोंनि थांखियाव थांनो नाजानो नांगोन। बेनिखायनो जिउआव जेसेबांखि खैदां खैफोद फैयाथों मानो नोङो फासयनो नाङा। खालि नों साग्रिद जानानैल' थानायनि गोनांथि दङ आरो मोनफ्रोमबो मोनानि उनाव फुं समा मा अराय नेनानै थायो होनना बुंदों। थारमाने साफ्रोमबो मानसिनि थाखाय जिउआव मोनसे जाफुंसारनायनि लामाया मोनसे बुब्लियाव गेङो। बेनिखायनो जोङो जिउआव हाजासे खैदां खैफोद फैयोब्लाबो दुखु जानो नाङा, नार्भास जानो नाङा। नों थांखियाव सहैनो नांगौब्ला नों बेफोरबादि खैदां खैफोदजों गेजेन जायाबासिनो नोङो नोंनि थांखियाव सहैथानो नाजायोब्लानो जों जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायो। बेनिखायनो जोङो गोसो बायग्लिनानै गावखौ फोजोबना लानाय खामानिखौ दा माव। नोंथाङा सोरजोंबा मिनिजादोंबा सोरबाखौबा मोजां मोननानै नों जिउआव फैलुर जादोंबा नों मा बै सिख्लानि थाखायल' नों फाग्ला जानायनि गोनांथि गैया। बे नों गोसो थोनाय सिख्लाफोर बायदि आनान गसाइया नोंनि थाखाय गोबां सिख्ला सोरजिनानै दोननाय दङ। बिसोरनि गेजेराव नों सोरबा सासेखौ लानानैबो नोंनि जिउखौ समायना दानो हायो। दा बेनिखायनो जिखि जाया बिथिङावनो नोङो गोसो बोरबेनानै गावनि जिउखौ फोजोबना लायोब्ला बे नोंनि बे गेदेर गोरोन्थि जागोन। बेनिखायनो जिउआव जेसेबां खैदां खैफोद फैयाथों मानो नोङो मा गिनो नाङा, फासयनो नाङा। खालि नों मा बे खैदां खैफोदजों जुजिनानै देरहानो थाखाय नों नाजानांगोन। मानोना गोदान फुङा जोंखौ नेनानै थायो। जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि JSP Advice 360 चेनेलाव गोदान बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' हारिनि।